बिधान सभानि प्लेटफर्माव थांनानै आवाज होनाया आंनि डिउटि आरो गोदोबो आवाज होदों दिनैबो आवाज होगोन उनावबो आवाज होगोन थेंक इउ बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे पार्टि नायनाङा नोंथांमोना केन्डिडेटखौ नाय हाग्रामा महिलारि सारा बुंदों जाहैदों प्रमद बर'खौ गोनां जायोबा मुस्लिम हौवाफोरनि भटखौ नोंथांमोना ला मुस्लिम हिन्जावफोरनि भटआ आंनि मानो होनोबा मुस्लिम हौवाफोरनिया हिन्जावफ्रा सोरनाबा साबा सोरनाबा सानै सोरनाबा साथाम नङा होमबा हौवायाथ' सासेल' हिन्जावानो साबा गाहाम बिनि सायाव जोंलाय मा बुंबाय थानांगौलाय बे जाम्बाफोरखौलाय बे जाम्बाफ्रा माने मुसलमानफोरनि भट लानानै बिपिएफ होनग्रा सोर साबैसे बर' लिडारा बर'फ्रा भट होयो बेखौ गावसिनाव सोंग्रोसाय दिपेन बर' सारा दिल्ली गुवाहाटी क'क्राझार एक्स एनडिपिफोरनि जेंना बिटिआर एकर्डनि दफा फरायसुला फरायसुलि गेदेमा रायजो राजाफोरनि बेसेबां बिखा फोरदान आन्दालन खालामदोंमोन थांखांनाय बाथ्राखौ जोंहा बुंनो हानाय जोंहा अधिकार गैया अब्लाबो सासे बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै बुंनो हानाय अधिकार दं लोगोसे साननैसो सिगां जोंनि खोनानो मोननाय मथे दिपेन बर' सारा इउपिपिएल पार्टियाव जयेन जायैनि सिगां खनले हाग्रामा महिलारि सारनाव फन हरदोंमोन जाहैदों बिपिएफ पार्टिनि बिथांमोना जोंनो खिन्थादों बा जों खोनानो मोनदों खनले दिपेन बर' सारा हाग्रामा महिलारि सारनाव फन हरनानै बुंदों जाहैदों बिपिएफ पार्टिया गावनो टिकेट होयोबा बिपिएफ पार्टियाव जयेन जागोन होननानै नाथाय हाग्रामा महिलारि सारा फंसेल' बाथ्रा फिननाय होदों जाहैदों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम बिबान लानानै दंमोन बे समाव प्रमद बर'नि जानानै इउपिपिएल पार्टिनि जानानै गेदेरमा रायजो राजाखौ थगायबाय एक्स एनडिपिफोरखौ थगायबाय बिटिआर एकर्डनि दफाखौ दिल्ली गुवाहाटी क'क्राझार थांफ्लानानै माखासे फावथिना खालायबाय दिनैनि समाव नोंथांखौ जों बिपिएफ पार्टियाव लाबोयोबा जोंखौ गाज्रि मोनगोन नोंथांखौ जों लाबोथ'नो हाया होननानै बुंदों जाहैदों बे बाथ्राया सैथोबा जोबोद लासिंसिं मानो होनोबा बिपिएफ पार्टिनि बिथांमोननिफ्राय जों खोनानो मोनदों बे बाथ्राया जुदि सैथोबा बेसेबां लासिंसिं आरो लोगोसे बिटिसि बिटिआरआव अवार जाबाय सोरांबानो इउपिपिएल बिपिएफ कंग्रेस बिजेपि सोलाय सुलु बै पार्टिनि आर'नाइ बै पार्टिनि सोलाय सुलु जयेन जानाय मोनसे बाजार सिस्टेम सप्ताहि बाजार ना दैलिक बाजार होनना बुंगोन बेखौ नाथाय रायजो राजाफ्रा खिन्थाहरनाय आरो रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे सोरनिबा हिन्जावफ्रा खारबाय जाहैदों जायफोरनि हौवाफ्रा खालि लोंला जाला गावनि न'थियाव बा गावनि न'आव फैला मानो होनोबा पार्टियाव जयेन जायोबा थाखा फैसा मोनगोन होननानै थांलायबाय दिनै जाहैबाय बिपिएफनि प्रग्राम गाबोन जाहैबाय इउपिपिएलनि प्रग्राम समफोर जाहैबाय कंग्रेसनि सानब्रैनि उनाव जाहैलायबाय बिजेपिनि सानबानि उनाव जाहैबाय निर्दलि बिदिनो पार्टि जाला जालि गावनि न'आवनो थांनो हाला मानो हाला थाखा फैसा मोनगोन होननानै जयेन जाहैलायबाय 10 जनजों 20 जनजों 5000 हरबाय 100 जन 200 जनजों हरलायबाय 20,000 अमा बायबाय जुमाय बायबाय पार्टि जाबाय गावनि गथ' गथाय गावनि न'आव मैगं थाइगं लांनो हाला गथ'नि एडमिसन ना गथ'नि लेखा बायनांगौ जेबोखौनो थाल लाला जाहैदों हिन्जावफ्रा गावनि गथ'खौसो आबदाल लानो ना गावनि गथ'नि फरायनाय आबदाल लानो ना जानाय लोंनायनि आबदाल लानो हिन्जावा दिखारजोंनो खारबाय जाहैदों बेबायदि जों खोनागासिनो बे जोबोद जोंनि बर' समाजनि थाखाय लासिंसिं बेबायदि माखासे नंखाय माखासे साननि थाखाय इलेक्सननि थाखाय माने बर' न'खरफ्रा दंस जानाया माने सानसे साननैनि थाखायनो दंस बिटिसि इलेक्सन थांलायबायनो गावजों गाव नांलाय खमलाय आरो फैलायबाय एमएलए इलेक्सन नेक्स्ट फैलायगोन आरो माबा पन्चायतनि इलेक्सननो माबा बिसिडिसिनि इलेक्सननो माबा एमपि इलेक्सननो बेबायदि बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनदों रावबो बादा होग्रा गैला होबथाग्रा गैला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेमाफ्राबो होबथाग्रा गैला खालि सोलाय सुलु सोरनाबा हिन्जावफ्रा गावनि न'आवनो थांला खालि पार्टि जानानै सोरबा हौवाफोरजों खारफाबाय सोरबा हौवाफ्रा गावनि न'आवनो थांला नाथाय जायफोर मोजां दं मोनफ्रोमबो पार्टियाव मोजां गेदेमाफोर थायो बे गेदेमाफोरनि खाथियाव आं खावलायो सोरनोबा 10,000 20,000 ग्रुपाव माखासे लोंला जालियाव ओरैनो हरस्लायस्लाय न' थांनानै 100आनो जा 200आनो जा 300आनो जा 500आनो जा न'खर थांनानै जुदि होयोबा 100आनो जा 200आनो जा सोरनिबा एडमिसननि लेखा बायनायनि जायखिजाया गथ' गथायनि जानाय लोंनाय एसेबाबो थाइसे थाइनैबाबो हेफाजाब जागोन नाथाय 50 जननो 10,000 हरबाय 50 जननो 20,000 30,000 हरबाय बेदर बायबाय जुमाय बायबाय लोंला जाला न'आव थांला बेबायदियावनो हिन्जावफ्रा खारबाय जाहैदों बे जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय लासिंसिं बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा एसे होबथानांगौ मानो होनोबा पार्टि सोलाय सुलुआ अबेनिफ्राय फैखो
इउपिपिएल पार्टीनि केन्डिडेटआ देरहाबाबो खामानि मावखानांगोन बिपिएफ पार्टीनि केन्डिडेटआ देरहाबाबो खामानि मावखानांगोन कांग्रेस बिजेपि जायखिजाया पार्टिया देरहाबाबो खामानि मावखानांगोन नङा होमबा नाथाय न' गारनानै थाखा फैसा मोनगोन होननानै पार्टियाव जइन जाहैबाय ग्रुपाव हरबाय ग्रुपनि मानसिया बेदर बायबाय जुमाय बायबाय गथ'आ मा जादों न'खराव मा लोंदों हिन्जावा मा जादों मा लोंदों थालखौ लाला सोरनाबा हिन्जावा खारबाय सोरनाबा हिन्जावफ्रा पार्टियाव थांनानै सोरबा हौवाफोरजों लाइन मारिबाय बेबायदियावनो बर' न'खरफ्रा बांसिन गोदाव सोराव जाबाय होननानै जों खोनानो मोनदों नाथाय बे फंसे बाथ्राया जोबोद लासिंसिं इउपिपिएल पार्टियाव जइन जायैनि सिगां दिपेन बर' सारा खनले हाग्रामा महिलारि सारनो फन हरदों होननाय बाथ्राया जोबोद लासिंसिं बिपिएफ पार्टिया दिपेन बर' सारनो टिकेट होयोमोनब्ला बिपिएफ पार्टियाव जइन जागौमोन जाहैदों बिपिएफ पार्टिनि बिथांमोननिफ्राय जोंनि खोनानो मोननाय मथे बाथ्राया बेसेबां सैथो रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टिनि बिथांमोननाव सोंबा स्पष्ट बुजिगोन बे जोबोद लासिंसिं नाथाय हाग्रामा महिलारि सारा फंसेल' फिननाय होदों जाहैदों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम बिबान लानानै प्रमद बर'नि जानानै इउपिपिएल पार्टिनि जानानै गेदेरमा रायजो राजाफोरखौ गावजों आन्दालन खालायग्रा लोगोफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ एक्सएनबिफोरखौ बिटिआर एकर्डनि दफाखौ दिल्लीयाव थांफ्लानानै गुवाहाटियाव थांफ्लानानै क'क्राझारनि लांगोनायाव आन्दालन खालायफ्लानानै ओरैनो फावथिना इनकाम जायो नामा होननानै जों लाफानो हानाय नङा बेबायदि बुंदों जाहैदों आन्दालन खालायोबा इनकाम जायो ना फावथिना देखायनाया रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आं बेबायदि मानसिखौ आङो जोंनि पार्टियाव जइन खालायथ'नो हाया होननानै बुंदों जाहैदों बिनि उनावसो इउपिपिएल पार्टियाव जइन जादों जाहैदों दिपेन बर' सारा बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मोजाङै सानोबा स्पष्ट जायफोर साननो गोरों एसेबा बुजिखागोन मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला मैखोम बिबान लानानै खामानि मावदोंमोन रावबो फरायसुला फरायसुलि गावजों आन्दालन खालायग्रा रायजो राजाफ्रा माखासे जेंनानि सायाव सावरायनो थाङोबा मिनिस्टारखौ लोगो मोनो एमएलएखौ लोगो मोनो एमसिएलएखौ लोगो मोनो नाथाय दिपेन बर'आ रायजो राजाफोरजों बर' फरायसुला फरायसुलिफोरजों माखासे एक्सएनबिफोरनि जेंनानि सायाव सावरायनो नागिरबा सम होआमोन जाहैदों बै समावनो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव जुदि सम होनो हायाबा आरो एमएलए जायोबा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन ना बेखौ साननानै लानाया मोजां बिनि सायाव जोंलाय मा बुंबाय थानांगौलाय बे जाम्बाफोरखौलाय बे जाम्बाफ्रा माने मुसलमानफोरनि भट लानानै बिपिएफ होनग्रा सोर साबैसे बर' लिडारा बर'फ्रा भट होयो बेखौ गावसिनाव सोंग्रोसाय बांगाला दिनै बिजेपिजों लोगो जानायखाय मोनसेबो भट होला होनना बुंदों बेखौ सोंनो होग्रोसाय आदिबासिखौ एसटि फानना लानानै जोंनि बर' रायजोफ्रा बेसे दुखु मोनना दं खनसे सोंनो होलाय जाम्बाफोरखौ जेबो बिपिएफ गैया बे गावसोर न'खरनि साथाम साब्रै मानसिया बर' बिसोर बे 15 लाख 20 लाख गावनि न'आव सोना लाग्राफ्राल' बिसोरखौल' नोंसोर मोनदांफ्लाङो बे माबाफ्राबो नोंसोरनि निउस चेनेलनि मानसिफ्रा बेखौनो सोंफ्लांबाय थायो नोंसोराबो देरहाखांखाबायानो जों दिनै खामारदैसा प्राइमारियाव माबायदि फुरथि खालामगोन 9 थारिखआव बिनिसो जों जल्पना खालामफैदों बेवहाय रावबो गैया खालि इउपिपिएल ट्रेक्टरानो गोजाजोब बेबो गैया नाथाय बिपिएफनि कर्मिफोरा नोंथांमोननि इउपिपिएलनि सावगारिखौनो एसेम्बलि इलेक्सननि उनाव नुला होनना बुंदों मा फोरमायदों बिनि सायाव जोंलाय मा बुंबाय थानांगौलाय बे जाम्बाफोरखौलाय बे जाम्बाफ्रा माने मुसलमानफोरनि भट लानानै बिपिएफ होनग्रा सोर साबैसे बर' लिडारा बर'फ्रा भट होयो बेखौ गावसिनाव सोंग्रोसाय बांगाला दिनै बिजेपिजों लोगो जानायखाय मोनसेबो भट होला होनना बुंदों बेखौ सोंनो होग्रोसाय आदिबासिखौ एसटि फानना लानानै जोंनि बर' रायजोफ्रा बेसे दुखु मोनना दं खनसे सोंनो होलाय जाम्बाफोरखौ जेबो बिपिएफ गैया बे गावसोर न'खरनि साथाम साब्रै मानसिया बर' बिसोर बे 15 लाख 20 लाख गावनि न'आव सोना लाग्राफ्राल' बिसोरखौल' नोंसोर मोनदांफ्लाङो बे माबाफ्राबो नोंसोरनि निउस चेनेलनि मानसिफ्रा बेखौसो सोंफ्लांबाय थायो नोंसोराबो अब्ला नोंथाङा देरहानाया रोखा देरहाखांखाबायानो जों दिनै खामारदैसा प्राइमारियाव माबायदि फुरथि खालामगोन 9 थारिखआव बिनिसो जों जल्पना खालामफैदों बेवहाय रावबो गैया खालि इउपिपिएल ट्रेक्टरानो गोजाजोब बेबो गैया जायहा अलरेडि डेपुटि चिफ जाबाय बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों जे जोंनो डेपुटि चिफखौनो नांगौ जोंनि एमएलए नाङा खारन 20 बोसोर एमएलए मावखांखाबाय बिथाङा बेखायनो बिपिएफनि मानसिफ्रा बुंदों सिं अवायबा दिपेन बर'नियावनो थागोन आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे पार्टि नायनाङा नोंथांमोना केन्डिडेटखौ नाय आरो हारिनि सार्थनि खोथाखौ नाय आरो आद्रा थानाय जातीय एजेन्डा सिमा बारायनांगौ गामि सोनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ समस्ति बारायनांगौ बिधान सभानि प्लेटफर्माव थांनानै आवाज होनाया आंनि डिउटि आरो गोदोबो आवाज होदों दिनैबो आवाज होगोन उनावबो आवाज होगोन जोंनि जायफोरा यां जेनेरेसन जायफोरा निउ भटार यां भटार हिन्जावसा हौवासा बयबो स्कुल कलेजाव फरायनाय आरो जायफोरनि फरायनाया जोब्बाय बिथांमोना दिनै मोनसे गोदान स्ल'गान होदों जेन जेड स्टेन्डस फर दिपेन बर' होननानै
बिथांमोना आंनि सायाव जि फोथायनाय बिसास लाखिदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आङो धन्यबाद बावदों आरो दिनै हारि बासियालासिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन धोरोमारि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया दिनै ओंखारबोदों जे सासे यां लिडार इयुथ लिडारनो जोङो एबाराव बिथाङा मा मावनो नागिरदों बिनि थाखाय जोङो समर्थन होनांगौ आरो दिनै प्राय बेयाव हाजारनि खाथि खाथि स्टुडेन्टफ्रा बाहागो लाफैदों जायफोरा आउटगयिं स्टुडेन्ट बाहागो लाफैदों आरो बयबो बुंदों जे एबाराव इयुथआनो डिसिसन लागोन आरो बेखायनो आङो बिथांमोननि जि मोनसे इनिसियेटिभ थारैनो आङो बिथांमोनखौ धन्यबाद होदों जों नुदों नेपालाव बांलादेशआव जेन-जेट बिमुं होनानै सरकार सोलायदों किन्तु दा बेयाव भायलेन्स जादों बेयाव बुथारलायनाय जादों उदालगुरिनि जेन-जेट जिखिनि दङ बिथांमोना बुंदों जोङो गोजोन सान्थि अनलायनाय आरो स्टुडेन्टनि इउनिटि बा इयुथनि यां जेनेरेसननि इउनिटिनि थाखाय जोङो पिस आरो इउनिटिनि गेजेरजों हारमनिनि गेजेरजों उदालगुरियाव बिधानसभा समस्तियाव ट्रेक्टरनि सावगारियाव दिपेन बर'नो भट होनानै जोङो एबाराव पलिटिकेल सिनारिअखौ चेन्ज खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो आं बिथांमोननो कमिटमेन्ट होदों नोंथांमोननि साख्रि बाख्रि जिखिनि कम्पिटिटिभ एग्जाम APSC UPSC IAS IPS डाक्टर इन्जिनियार ADRA बेंकिं रेलवे जेसेबां दङ कचिंनि बेबस्था खालामगोन बिथांमोननो स्कलारशिप होनायनि बेबस्था खालामगोन बिथांमोना जिखिनि एन्टारप्रिनियरशिप स्किल बा इन्डास्ट्रि फार्मिं जिखिनि खालामनांगौ दं जायफ्रा बे सेक्टराव थांनो गोसो बिनि थाखाय भारताव थानाय आसामाव थानाय इन्स्टिटिउसन बेंकिंफोरखौ लाबोनानै ट्रेनिं होनाय जागोन आरो बे खोथाखौबो आं स्पष्ट बुंदों जे उदालगुरियाव नेक्स्ट टु क'क्राझार जोंनो मेडिकेल कलेज गायसननाय 2027आव इन्जिनियारिं कलेज गायसननाय जागासिनो दङ दायो आरो जोंहा पलिटेकनिक गायसननांगौ नार्सिं कलेज गायसननांगौ उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनांगौ बे मोनसे रादायजों बे मोनसे बिथांखिजों जों आवगायदों आं मिजिंथिदों रायजो राजाखौ बुंदों आं गामियाव थांनानै आइ आफाखौ खुलुमदों आशीर्बाद लादों जे नोंथांमोना आंनि मेगनाव नाय नोंथांमोना आंनि गोसोखौ बुजि 25 बोसोर आंबो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों 10 बोसोर आं साख्रि मावनानै आधा समावनो साबजेक्ट टिचार जेराव बिराद मोजां दरमा दङमोन बिराद मोनसे सान्थि परिबेसनि स्टुडेन्टखौ फोरोंनानै आरामसे थुनलाइनि खामानि सोलोंथाइनि खामानि मावनो हायोमोन बेखौबो आं रिजाइन होदों बे गासैबो त्याग खालामनायनि उनाव रायजो राजाया आंखौबो एसे नायहर आंखौबो एसे अन BLTनो खेबसे चान्स होबाय NDFBनो खेबसे चान्स होबाय गोदो 91आव 2001 सनाव एबसुनि माखासे बिबानगिरि दैदेनगिरिनो आन्दलननि सार्थआव खेबसे सुबिदा होबाय 2025नि उनाव दिनै 2026 आरो बे 26नि 15टा बड'लेण्डनि बिटिआरनि जिखिनि समस्ति दङ बिनि गेजेराव उदालगुरियाव जिहेतु आंखौ रायजोफ्रा हांख्रायनाय बायदि आं गेलेबाय बयबो अनसायनांगौ होननानै आं बुंदों बाखि पार्टिया गेलेगोन आं बुंदों जे पार्टि नायनाङा आङो UPPL दोलोआव दङ ट्रेक्टरनि सिम्बल आंनि आरो सिम्बल हिसाबै 1 नम्बर सिरियाल नाम्बार दा 1 नम्बर नालाय बियो जोंनि लाखि नाम्बार 9 नम्बराबो जोंनि लाखि 1 नम्बर माने भटआवबो 1 नम्बर देरहानायाबो 1 नम्बर आरो बयबो जेला EVMखौ नायगोन 1 नम्बराव ट्रेक्टर नुयोबा बेयावनो थुगोन आरो बे फुंनि 7टा बाजानिफ्राय 9टा बाजासिम बे ट्रेक्टराव थुयै थुयै जेला गोसोम जागोन 9टा बाजानिफ्राय 4टा बाजानि गेजेराव जायफ्रा भट होगोन बे ट्रेक्टरावनो थुगोन साइक'लजिकेल मोनसे इम्पेक्ट गोलैयोना बयबो ट्रेक्टरावनो होनानै गोसोम खालायबायबा अब्लाथ' नोङो 1 नम्बरावनो बयबो थुगोन दा बेखायनो जायहा अलरेडि डेपुटि चिफ जाबाय BPFनि मानसिफ्रा बुंदों जे जोंनो डेपुटि चिफखौनो नांगौ जोंनि MLA नाङा खारन 20 बोसोर MLA मावखांखाबाय बिथाङा बेखायनो BPFनि मानसिफ्रा बुंदों सिं सिं अवायबा दिपेन बर'नियावनो थागोन आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे पार्टि नायनाङा नोंथांमोना केन्डिडेटखौ नाय आरो हारिनि सार्थनि खोथाखौ नाय आरो आद्रा थानाय जातीय एजेन्डा सिमा बारायनांगौ गामि सोनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ 125 एमेन्डमेन्ट खालामनांगौ समस्ति बारायनांगौ बिधानसभानि प्लेटफर्माव थांनानै आवाज होनाया आंनि डिउटि आरो गोदोबो आवाज होदों दिनैबो आवाज होगोन उनावबो आवाज होगोन थेंक इउ